खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबोनि फुंबिलि समाव नोंथांमोनहा बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आलफा केम्पखौ गाग्लोबनायाव आसाम पुलिसआ लोब्बा गैया। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया म्यानमारनि आलफा बादायाव गाग्लोबनायनि सायाव फिनजाथाय होदोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि आसाम पुलिसआ बे गाग्लोबनायाव जेबो रोखोमनि लोब्बा गैया। आसामनि हानिफ्राय ड्रन गाग्लोबनाय जायाखै। बे आयदानि सायाव बांसिन फोरमायथिनि गोनांथि दं। भारतारि रौनियाफोराबो दासिम जेबो खौरां फोसावाखै, बिथाङा बुंदोंमोन। नैथि खौराङाव दङ भारतारि रौनिया हानजाया आलफा एएस बिथायाव गाग्लोबनायनि अजदखौ नेवसिदों। भारतारि रौनिया हानजाया म्यानमारनि होबथाजाग्रा बिग्रायारि हानजा आलफा एसडब्लिउए नि बिथायाव ड्रन गाग्लोबनायखौ नेवसिदों। आयेन बेरेखा आफादआ रबिबाराव दाबि खालामदोंमोन दि म्यानमाराव आफादनि मावख'खौ भारतारि रौनियाफोरा फुङाव ड्रनजों नोजोर होदोंमोन। बे गाग्लोबनायाव बिसोरनि साथाम केडारफोरा जिउ गोमादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे बाथ्राखौ उनाव मोनसे प्रेस रिलिजआव फोरमायनाय जादोंमोन। गाग्लोबनायाव साथाम गोजौ थाखोनि आलफा एएस दैदेनगिरिफोर लेफ्टिनेन्ट जेनेरेल नयन असम, ब्रिगेडियार गणेश असम आरो कर्नल प्रदीप असमआ जिउ गोमादोंमोन। मणिपुरनि बिग्रायारि आफादफोरनि केडारफोरनि मोनसे बाहागो, जेराव मणिपुरनि पिपल्स लिबारेशन आर्मीनि राजखान्थियारि गांखं रिभलुशनारि पिपल्स फ्रन्ट, जाय बै समाव बादायाव दंमोन, बिसोरबो जोखोम जादोंमोन। बबेखानि मोनसे मावख'आरि बिबुंथियाव भारतारि रौनिया हानजाया बेफोर दाबिफोरखौ नेवसिगारदोंमोन। गुवाहाटीनि पिआरअ डिफेन्स लेफ्टिनेन्ट कर्नेल महेन्द्र रावतआ होनाय खौरांनि बायदिब्ला बेफोरबायदि अपारेशननि बागै भारतारि रौनियाफोरनिफ्राय जेबो खौरां गैया। परेश बरुवानि दैदेननायाव आलफा एसडब्लिउएआव दा सासेल' गागि मावख'गिरि अरुणोदय दहतीया दं, जाय म्यानमाराव दं। म्यानमार बादानि बायजोआव अपारेशन खालामग्रा गुबुन सासे गागि आलफा आइ कामान्डार रुपम असमखौ मे दानाव आसाम पुलिसआ खादोंमोन। थांनाय माखासे सानफोराव म्यानमारनि रौनियाफोरनि सायाव गुबुन गुबुन सिमा ओनसोलफोराव दाय गैयै सुबुंफोरखौ बमा बेरहोनायनि दाय होनाय जादों। बेनिखायनो भारतारि रौनिया हानजाया बे गाग्लोबनायखौ नेवसिनायनि उनाव सरासनस्रायै गाग्लोबनायनि सन्देहनि आसिआ म्यानमारनि रौनियाफोरसिम सौहैबाय। थामथि खौराङाव दङ बिसिनि अजद गोनां भिडिअ ससियेल मिडियायाव फोसावनायनि थाखाय सासे सुबुंखौ हमदों। जाकिर हुसेन मुंनि सासे 28 बोसोर बैसोनि सुबुङा श्रीभूमि जिल्लानि बाजारिसरा पुलिस थाना ओनसोलाव गावनि बिसिनि गनायथि गैयाजासे गावारि फट' आरो भिडिअ रेकर्ड खालामनाय आरो फोसावनायनि दायाव खाजादों। पुलिसनि बायदिब्ला हुसेनआ गावनि मबाइल फनखौ आन्दियै आंगो बुब्लिफोरखौ सावथुन खालामनो थाखाय बाहायदोंमोन आरो उनाव फेसबुक आरो व्हाट्सएपनि गेजेरजों आयदाखौ फोसावदोंमोन। फोथायनाय आरो गावारि खोथाखौ सिफायनायाव सोमोनांनानै भुगिनांनाय सुबुङा जायगानि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ हुसेनखौ खायो आरो फोरमान महरै बिथांनि फनखौ जब्द खालामो। बिथांखौ बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन आरो जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। बे जाथाया रायजो राजानि गोख्रों सोंखारिनायखौ बोनो हादों। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ गुबुननि गावारि खोथाखौ मान होनो गोसोखांहोदों आरो समाजारि बिजोंनि गाज्रि बाहायनायनि बेरेखायै गोख्रों राहा लानो हुमखि होदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम एबसुआ बिटिसि बिसायख'थि फारिलाइयाव बर' रावनि थाखाय नारसिनदों, आयेनारि राहा फोसावदों। बिटिसि बिसायख'थि 2025 नि थाखाय बर'आव एबसुआ बिसायख'थि फारिलाइ खालामनो दाबि दैखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादआ आसाम सोरखारखौ असमिया सुबुंफोरजों लोगोसे फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि फारिलाइखौ बर'आव फोसावनो खावलायदों। बड'फा हाउसआव खौरां बिजोंजों रायज्लायनायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि बे दाबिया आसाम मावख'आरि राव सोदांनाय आयेन 2020 निफ्राय फैदों, जाय बर'फोरखौ लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होयो। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बर'खौ गासिबो ओनसोलफोराव मावख'आरि थांखिफोरनि थाखाय बाहायनांगौ, जेराव बिटिआरआव सिमा गोनां नङा बर' रायज्लायग्रा बर' सुबुं अनजिमा दं। बर'आ आयेननि धारा 5A खौ मुंख'दों, जाय रायजो सोरखारखौ थि जायगाफोराव बर'खौ मावख'आरि महरै बाहायनो गनायथि होयो।
बिथाङा 14 एप्रिल 2025 मायथाइनिफ्राय मोनसे रायजो बेंगिरिनि फोसावथायखौबो मुंख'दों, जाय इंराजिजों लोगोसे बिटिआरआव गासैबो मावख'आरि थांखिफोरनि थाखाय बर' बाहायनायखौ बिथोन होदोंमोन। न्यायारि आरो थिसननाय आनजादाव बर'खौ सोफादेरनाय बायदि बावैसोनि आगानफोरखौ बरायनानै एबसुआ सोरखारखौ खुंथाय आरो रायजोआरि सिबिथायफोराव बर' रायज्लायग्राफोरनि थाखाय रावनि मोनथायखौ आबुङै मावफुंनायखौ रोखा खालामनो खावलायदोंमोन। बाथि खौराङाव दङ हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ साब्रै मुंदांखा सुबुंफोरखौ रायजो सभायाव मुं सायख'दों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ आजिरा मोननाय सायख'जानाय सोद्रोमाफोरजों थालांनाय लांदां जायगाफोरखौ आबुं खालामनो थाखाय रायजो सभायाव साब्रै मुंदांखा सुबुंफोरखौ मुं सायख'दों। बे फोसावनाया सनिबारनि हर गेजेराव फोसावजानाय नखर बिफाननि फोसावथायनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन। गोदान मुं सायख'जानायफोरा जाबाय दायनिगिरि उकिल उज्ज्वल निकम, बारग' राजथान्दै हर्षवर्धन श्रिंगला, जारिमिनगिरि मीनाक्षी जैन आरो केरालानि समाज सिबियारि सी सदानन्दन मास्टार। बे मुं सायख'नाया संबिजिरनि दफा 80 नि सिङाव खालामनाय जायो, जाय हादोरगिरिखौ गुबुन गुबुन बिथिङाव साबसिन बिहोमा गोनां सुबुंफोरनि मुं सायख'नो गनायथि होयो। उज्ज्वल निकमखौ 26/11 मुम्बाइ उदखारि गाग्लोबनाय जाथायाव जर'खा सोरखारि बिजिरगिरि महरै गावनि बिफाननि थाखाय मिथिनाय जायो। पीएम मोदीआ गावनि गासै आयेनारि जिउ राहायाव संबिजिरारि बेसेनफोरखौ फोथांना लाखिनायनि थाखाय बिथांखौ बाख्नायदोंमोन। हर्षवर्धन श्रिंगलाया सासे रोंग'थि गोनां राजथान्दै, भारतनि बायजोआरि नेहाथारि महरै हाबा मावदोंमोन आरो भारतनि G20 प्रेसिडेन्सिनि समाव मोनसे गाहाय बिफाव लादोंमोन। मोदीआ बुंदोंमोन दि बिथांनि मुलुगनां रोंमोनदांथिया संसदआव बेसेन गोसा सानथौफोर लाबोगोन। पद्मश्री बान्था मोनगिरि आरो जारिमिनगिरि मीनाक्षी जैनआ भारतारि जारिमिन आरो सोलोंथायाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बिथांजोआ दिल्ली मुलुगसोलोंसालिनि गार्गी फरायसालिमायाव फोरोंदोंमोन। सी सदानन्दन मास्टारआ सासे बारग' फोरोंगिरि आरो समाज सिबियारि। 1993 मायथाइयाव मोनसे राजखान्थियारि गाग्लोबनायाव मोन्नैबो आथिंखौ खोमाना लादोंमोन, नाथाय रायजोआरि सिबिनायाव सांग्रां थादोंमोन। बिथांनि मुं सायख'जानायखौ लाइमोन गोहो होनायनि थाखाय बिथांनि साहस आरो बाउसोमनायनि सिनायथि महरै नायनाय जायो। बे मोनब्रै सिनायथिजों रायजो सभायाव गासैबो लांदां सायख'जानाय मासिफोरा आबुं जाबाय। द'थि खौराङाव दङ 1 लाख रांनिबो बांसिन ड्राग्सजों लोगोसे बिमा फिसाज्लाजों लोगोसे साथाम हमजादों, बिफाया खारखोमादों। त्रिपुरा पुलिसआ सनिबारखालि ख'वाइ जिल्लानि पाहाड़मुरा ओनसोलाव हर गेजेराव सिग्रोमनायनि समाव सासे आइजो आरो बिनि फिसाज्लाजों लोगोसे साथाम सुबुंखौ खायो आरो 1 लाख रांनिबो बांसिन बेसेननि ब्राउन सुगारखौ जब्द खालामो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै साब इन्सपेक्टर रन्जित सरकार आरो एसआइ फ्रान्सिस हालामनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया सासे मावफुं मेजिस्ट्रेट आरो जायगानि साखिफोरनि नुजाथिनायाव प्रदीप चन्द्र सिंहानि न'आव सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ 10 ग्राम ब्राउन सुगार आरो नोगोद 10,350 रां बोखांनो हायो। सासे गागि पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि अपारेशनआ एनडीपीएस एक्टनि सिङाव गासैबो बिखान्थिफोरखौ मानिदोंमोन। प्रदीप चन्द्र सिंहआ जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। पुलिसआ बिथांनि बिसि अंजना सिंहा, फिसाज्ला प्रताप सिंह आरो लोगो अतुल देबबर्माखौ खायो। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो खारखोमानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनो नाजानाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ चिरांनि जेएएफएनि बोसोरारि जथुम्मायाव प्रमद बर'आ बिपिएफखौ सालाम खालामदों। जार्नालिस्ट एस'सिएशन फर आसाम जेएएफएनि बोसोरारि जथुम्माया चिरां, बाक्सा, बङाइगाव, धुबरी आरो क'क्राझार जिल्लाफोरनि खौरांगिरिफोरनि बाहागो लानायाव चिरांनि काजलगाव नोगोर खुंथायनि मावख'आव खुंफुंनाय जादोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम प्रमद बर'आ हाबाफारिखौ बेखेवना होयो। बिथाङा खौरांगिरिफोरखौ सुबुंखान्थिनि ब्रैथि खुन्थिया होनना बाख्नायदोंमोन आरो बिटिसिआ चिरां जिल्लायाव हा रानगोन आरो जेएएफए मावख' लुफुंगोन होनना फोसावदोंमोन। बर'आ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफ) आरो बेनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिखौबो गोख्रोङै सोंखारिदोंमोन, बिसोरखौ जाख्ल'नाय आरो जायगायारि जौगानायखौ नेवसिनायनि दाय होदोंमोन। बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बिपिएफआ बायजोनि सुबुंफोरनो रादाय होदोंमोन आरो बर' फरायसालिफोरखौ नेवसिदोंमोन। बर'आ नोजोर होनानै बुङो दि 2020 मायथाइनि बर' गोरोबथाया बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव हेफाजाब होदोंमोन, जायखौ बिपिएफआ माब्लाबाबो खालामाखैमोन। बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय, रुंसारि खौरांगिरिफोरनो मान बावनाय आरो गोदान जेएएफए कमिटिफोर दानायबो दंमोन। गेवलां जथुम्मायाव एमपि, एमएलए आरो गागि जेएएफए दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन।
दाइनथि खौराङाव दङ गोदानसिन खुंथायारि सोलाय-सोल'आव डिमा हासाव आरो बिश्वनाथनि थाखाय गोदान डिपुटि कमिशनार थिसनदों। बावैसो खुंथायारि सोलाय-सोल'आव आसाम सोरखारा खुंथायखौ साबसिन खालामनो आरो रायजोआव साबसिन रायजोआरि सिबिथाय होनायखौ रोखा खालामनो थाखाय गाहाय मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। डिमा हासावनि डिपुटि कमिशनार महरै खामानि मावबाय थानाय एसीएस सिमन्त कुमार दासखौ हरखाब गोहोम गोग्लैनानै बिश्वनाथ जिल्लानि गोदान डिपुटि कमिशनार महरै थिसननाय जादों। बे समावनो एसीएस मुनिन्द्र नाथ नगेटि, जाय सिगाङाव बिश्वनाथनि लेङाइ कमिशनारनि मासिखौ सामलायदोंमोन, बिथांखौ डिमा हासावआव गोदान डिपुटि कमिशनार महरै सोलायनाय जादों। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि सोलाय-सोल'आ जिल्ला खुंथायखौ गोख्रों खालामनाय आरो गासै बिफानफोराव आखा-फाखाथिखौ बांहोनायनि थांखिजों मोनसे सरासनस्रा हाबाफारिनि बाहागो। गुथि खौराङाव दङ हादोरनि 14थि र'जगार मेला। मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गुवाहाटीआव सा 241 बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ गथायबाय। 14थि र'जगार मेलाया सनिबाराव हादोरनाङैनो खुंजागासिनो। र'जगार मेलाखौ हादोरनाङैनो मोन 47 थावनिफोराव खुंनाय जादों। सोरखारजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानफोराव थिसनजानाय सुबुंफोरनो थिसनथाइ लाइजाम होनाय जादों। गुबैयै रेलवे, रांखान्थि आरो नखर मन्थ्रि बिफानाव बे र'जगार मेलानि गेजेरजों नेमखान्थियारि थिसनथाइ होनाय जायो। बे मेलानि गेजेरजों गुबुन गुबुन बिफाननि गुबुन गुबुन मासिफोराव 50,000निबो बांसिन बिनायसाफोरखौ थिसननाय जायो। हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोर बायदि मैयाबो सहरनि मालिगावनि रं भवनाव थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारि खुंनाय जायो। मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ फोरबोआव थिसनथाइ लाइजाम होयो, जायखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ भार्चुएलि बेखेवदोंमोन। मिरु मन्थ्रिया गुवाहाटीआव सा 241 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायो। बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ होनानै मिरु मन्थ्रिया बुङो, हादोरनि लाइमोनफोरनि थाखाय मिजिंनि दोहौ फैदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ हादोरनि 51,000 लाइमोनफोरनो भार्चुएल महरै थिसनथाइ बिलाइ रानदों। बिजाथिफोरनि अनगायैबो गुवाहाटी संसदारि बियाबनि एमपि बिजली कलिता मेधि प्रधानाबो बे हाबाफारियाव दंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन।